उदालगुरि आमबागाव केथलिक पेरिसनि सिङाव थानाय सारनाफारा गामिनि सेन्ट मण्डल केथलिक गिर्जाया 100 बोसोर आबुं जाबाय। बिनिनो सारनाफारा केथलिक मण्डलनि गासै सुबुंफोरा जयैनो बे 100 बोसोर जानायखौ फालियो। बे हाबाफारिखौ बोहैथि दाननि 14, 15 आरो 16 फेब्रुआरि सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुङो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैदों गुवाहाटी डायसिजननि आर्चबिशप जन मुल्लसिरा आरो माइकेल आकुसियास टफ, तेजपुर डायसिसनि आरो गोबां गुबुन गुबुन हादरनि माननि आलासिफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। मोजां मोनो बे जायगायाव फैनानै बे सेन्टिनारियाव बाहागो लानो थाखाय खाबु मोननायखाय आं जोंनि पारिश प्रिस्ट फादार आमब्रस आरो गामिनि गेदेरफोरखौ हामबाय होयो आरो बिसोरजों लोगोसे जों आफा इसोरखौ हामबाय होयो। माने आफा इसोरा जोंखौ खृष्टान धोरोमाव लाबोबाय आरो जों प्रभु जिसु ख्रिस्टखौ मिथिनो आरो बेखौ अननो हाबाय। बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होयो। आं रंजायो आरो आङो मिथियो जोंनि बे मण्डलनि गासैबो आंनि बादै साननानै दङ। इसोरनि दान दङ जोंनि फोथायनाया आरो जों बे फोथायनायाव गोग्गोमै थानो हाबाय। बेनि थाखाय जों रंजानानै दङ। आं मोजां मोनो मानोना बिसोर गासै बोरायब्लाबो गासै गिर्जायाव फैबाय। बिसोरनि गोसोआव एसेबां रंजानाय दङ मानोना बिसोर बुंदों जोंनि बिमा बिफाफोरनिफ्राय जोंनि फोथायनायखौ मोनबाय। बिसोर बेखौ जोंनो होबाय आरो दा जों जोंनि गथ'फोरखौ होनानै दङ आरो बिसोरनि फोथायनाय आरो रंजानायखौ नुनानै आं मोजां मोनो। जों सानो जोंनि बिमा बिफाफ्रा उनाव बेबादि जागोन। बिसोरबो गावसोरनि गथ'फोरखौ धोरोमखौ सालायगोन आरो बिसोरबो आगान सुरगोन। माय गुड नेम इज जन मुलाचिरा। आं दङ गुवाहाटी आर्चडायसिसनि आर्चबिशप। टु द पिपल अफ दिस विलेज आई वुड से stay strong in your faith. Nothing should shake you. Maybe to the parish priest I say, yes, keep them together, love them, so that they will progress more and more. 100 years celebration खालायनाया मोनसे दान जेनाखि जोंनि गोदोनि आइ आफा बा फरायसुलिफ्रा बे फोथायनायनि बेगरखौ फोनानै गालांबाय। दा बे फोनायनि बेगरा दा जोंनि गथ' गथायफ्रा दा बेखौ मोनदों आरो बे फोथायनायावनो दं। दिनै जों बे फोथायनायखौ नुबाय आरो बे बेगरा जों बे बेगरा जोंनि गथ' गथायनि सायाव बिसोरनि जौगानायनि सायावबो जों नुनो मोन्दों। दिनै रंजा बाजा जोंनि बे सरनापारिसआ बे फोथायनायखौ इसोरखौ हामबाय होदों आरो इसोरनिफ्राय बोर बिदों जाहाथे जेन फैगोन इयुननि गथ'फ्राबो बा फिसा फिसौफ्राबो जेन बिसोरबो गावसिनि समाव जेन आरो 100 years मोनबावनाय बायदि। जोंथ' एक्सुवेलि आनफर्चुनेट होननानै बुंजायो बेखौ मिथिला बेयो बोरै जाखो आरो दा एडमिनिस्ट्रेसना नागिरगासिनो दं आरो बेखौ हमोबा नोंथारगौ बिसोरो जेरा होगोन। जोंनिफ्राय बेनो बुंनाया जेनाखि बे खामानिखौ मावबाय बे गोरोन्थि मावदों आरो बिदि मावनाङामोन आरो जों बेखौनो रिकुवेस्ट खालायदों एडमिनिस्ट्रेसननिफ्राय गोख्रैनो बेखौ हमनांगौ आरो बेफोरबायदि जाथायफ्रा जेन इयुनाव दाजाथों आरो बेफोरबायदि आनफर्चुनेट बा मिसआन्डारस्टेन्डिं जोंनि गेजेराव दा लाबोथों बेखौनो जों खावलायो एडमिनिस्ट्रेसननिफ्राय। ओमफ्राय दा जोंनि बिटिआरनिफ्राय दा टेम्परारि जेनाखि फरायसुलिफोरनो न' होदों दा बे कनस्ट्राक्सन जागासिनो दं। दा नोंथारगौ जोंनि फोथायनायाबो जेब्लायबो थागोन गोग्गोमै थागोन जेनाखि बेफोरबायदि आनफर्चुनेट जाबाबो खारन जों मिथिगौ जोंनिखि इसोरा जेब्लायबो जोंजों लोगोसे दं। दानि मुगायाव बहुद गोब्राब माने दानि मुगानि जेनाखि अपरचुनिटि संसारा होदों जेनाखि मबाइल होन बा मिडिया होन इत्यादि। थ' जों बेखौ नायनांगोन जे मानसिया दान्दिसेनि थाखायल'
आरो जोंहा जिउ दं आत्मा दं बे आत्माखौ बासायनो थाखाय जों नायनांगोन आरो बेखौनो बेक्तिगतै सुबुंफ्रा मिथिनांगोन बुजिनांगोन जेनाखि जों बाइबेलावनो जों फरायनो मोनो आरो बाइबेलनिफ्राय जों मिथियो जे जोंनि फोथायनायजोंसो जोंहा सोरगो रायजोआव सहैनायनि जोंहा लामा दं ओंखायनो जों बेखौनो बुङो जे फोथायनायजों थ्रुयैनो जोंहा सोरगो रायजोआव सहैगोन दान्दिसे बे संसाराव थासिम जेनाखि इसोरा जोंनो गियानजों मेलेमजों बुद्धिजों मानसिनो बायदिसिना बेबहार मुवा बानायनो होदों बेफोरबायदि मुवाफोरखौ बाहायनानै जों सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ जों आवगायनांगौ। दिनै 100 बोसोर जानानै बे जोङो खुंथायखौ खुंनो मोननानै गिबियावनो जोङो गोबां गोग्गानाय मोनदों ना आरो आफा इसोरखौ बासायगिरि प्रभु जिसुखौ जों हामबाय होनांगोन बिथांनि अननायावनो दैदेननायावनो रैखाथियावनो दिनै जोंनि गामिया 100 बोसोर खुंथायखौ जों खुंनो मोनदों 100 बोसोर जाफैबाय दायो जोंनि गामिया बुंनो थाङोब्ला 1925 मायथाइयावनो गायसनजानाय जोंनि गिर्जाया 1925 मायथाइयाव जेब्ला गायसनजादोंमोन बेबायदि जोंनि गामिया एसेबां गिदिर नङामोन न'नै न'थामसोल' जागायजेननायाव आरो जोंनि फाउन्डार हिसाबै जोङो जाहा आदुरामोन आरो आदुरा बाहादुर बेबायदि सानैसो सुबुंफोर बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आरो बिथांमोननि जुगिदिनो जों सोरांखौ मोनबाय आरो दायो फैयै फैयै दिनै 100 बोसोर जाफैबाय दा 100 बोसोर जानानै जोंनि गामियाबो एरबाय सुबुंफोरा न'खरफोरा एरबाय सुबुंफोरा एरबाय दायो जोंनि गामियाव गासै 67 न'खरफोर दङ फेमिलि दङ आरो जोंनि सुबुंफोरा नियार एबाउट 300 ना 300 बांबोगासिनो दङ बेवहाय जोङो गोबां गोजोननाय मोनदों आरो दिनै जोंनि हाबाफारियाव दिनै इनागुरेसनमोन जोंनि जुबुलिनि दा बे हाबाफारियाव जोङो गोबां गेदेर आलासिखौ मोननो हाबाय आरो गोबां खाथि खालानि आलासि गामियारिफोरखौ जोंजों लोगोसे जों मोननो हाबाय आरो जोंनि डिन'मिनेसननि अनगायैबो नन केथ'लिक डिन'मिनेसनफोराबो जोंजों लोगोसे जोंनि खावलायनाय बायदि बिथांमोना फैनानै जोंजों हेफाजाब होफैबाय बेफोर गासैनि थाखाय आङो जोंनि गासै आलासिफोरखौ आं हामग्लायनाय बावहरो आरो लोगोसे प्रभु जिसुखौबो आङो हामग्लायनाय बावो सोलाय सोल' हिसाबैथ' बुंनो थाङोब्ला गोबां सोलायनाय फैबाय जोङो ना एडुकेसननि बेलायावनो जा बा स्पिरिचुवेलनि बेलायावनो जा बा कालसारनि बेलायावनो जा गोबां सोलायनाय फैबाय जौगानाय फैबाय बै गोदोनि जुगखौ नाहरोब्ला गोदोआवथ' जेब्ला बुंनो थाङोब्ला जोंनि गायसनगिरिफोरा गासैबो इलिटारेट ना लेखा फराखौनो रोङामोन बिसोरो ABCDबो रोङामोन थेवब्लाबो बिथांमोना गायसननानै जोंनि बे गामिखौ फोथांना राखिबाय आरो जोंनि बे गिर्जा न'खौ ओरैबायदि जायगायाव गायसनबाय बिसोरो माने अन्थायाव गायसनबाय ना अन्थायाव जायनि जाउनाव जोंनि फोथायनाया एसेबो लोरो थोरो जायाखै जोंनि गिर्जाया गसंथाना थाबाय जौगानो हाबाय दायो बुंनो थाङोब्ला जोंनि गामियाव एसेबां नङाबाबो आं बांद्रायखौ बुंनो थाङा जथेस्थ' जेनेबा हिखित साननो हनो गोरों बेबायदि मानसिफोर दंसै आरो साख्रि मावनायबो दङ फिसा बिलाबाबो साख्रि इन्जिनियार दङ गभर्नमेन्ट सार्भेन्टफोर दङ माखासे आं मख'नो थांजोबला गासैनि नामफोरखौ ना थ' फोथायनायनि बेलायावबो स्पिरिचुवेलनि बेलायावबो एडुकेसननि बेलायावबो आरो न'खर इक'नमिक ना इक'नमिक बेलायावबो जोङो जथेस्थ' जौगानो हाबाय मानो होनबा बै मोनसे समाव जोंनि मानसिफोरा ओरैबायदि अभाबाव दङमोन ना माने आं दायो बुंबाला एसे लाजिथाव ना अब्लाबो बुंनाया माथो जानो ना ओरैबायदि माने अभाबाव दङमोन लगनाव थायोमोन मानसिफोरा ना आरो लगनाव थानायनि कारनेनो ओंखाम बोथिसे मोनजायैनि कारने बिसोरो औवा मेवा रुना जायोमोन ना खाया बेदर जावना जायोमोन थालिर रुना जायोमोन ना दा जोंनि गामियाव बेबायदि सासेबो न'खरसेबो गैला लगनाव थानाय ना बेदरखौ जाना आमुनि नांनाय गोनजासै आरो ना थ' बुंनो थाङोब्ला जथेस्थ' जौगाबाय न'फोरा नारानिमोन खाफ्रा खुफ्रामोन दा न'खरफोरा बहुत मोजां अबस्था जाबोबाय ना बेवहाय आं बुंनो हायो दाथिहै जेनेबा जोंनि गामिया जथेस्थ' जौगादों आरो फैबाय थानाय समाव जोङो आरो बांसिन जोंनि गामिखौ फोजौलांनो हागोन होननानै जोंहा मोनसे गोरा फोथायनाय दं आरो गायसनगिरिफोराथ' दासिम रावबो गैला बिसोर रुंसारि जालांजोब्बाय दा बिथांमोना गैलाबाबो दायो जोङो इसोरनियाव आर'ज गाबो आरो गैयाबाबो बिथांमोनखौ जोङो रोजा साबायखर बावो आरो जोंहा बैयाव ट्रिबिउट टु
homage or tribute to founders ना founders बेबायदि जाहा मोनसे हाबाफारिबो दंमोन बिथांमोननि थाखाय जों बिबारबो बावनाय जाबाय आरो गबरस्थानाव जोङो मोनसे क्रस ना बिथांमोननि थाखाय खामदों बेखौबो जोङो ब्लेसिं होनाय जाबाय आरो बिथांमोननि थाखाय जेसेबां रंसारि जालांबाय बिथांमोननि थाखाय जोङो दोंसे मेथाइबो खननानै गारबोनाय जाबाय आरो बे बाखि माखासे सिनियर मस्टफोर दोङो बिथांमोनखौथ' नोंथांमोना दै नुखाबाय जोङो बिथांमोनखौ मान बावखाबाय ना मान बावखाबाय जोङो दा बेबायदिनो जोङो प्रग्रामफोरखौ खालायगासिनो दङ आरो ना नामा मामोन बे फाउन्डारा जाय गायसनगिरिफ्रा फाउन्डारफोरा आदुरा नायनांगोन दे राथि आदुरा बाहादुर दानियाल दिंखुर सनिराम रामानुज थमास रिमिस आरो सिलभेस्टार ना बिथांमोनानोमोन आरो ना फाउन्डार्सफोरा दा बिथांमोनखौथ' जोङो दिनैनि जोंनि बे सेन्टेनारि प्रग्रामावथ' बहा मोनबावनो ना थेवब्लाबो जों बिथांमोनखौ जोङो आर'ज गाबो जे बिथांमोना जाहाथे जोंनो जोंनि थाखाय सोरांखौ खिथिना होनायनि थाखाय इसोरा आलो गोजोन सोरगोआव जागा होथों होननानै जों आर'ज गाबो आरो